दावदै गनोसै आं दावदै हांसो बिदै गनोसै नै ओरै मानानै मानोसै आलथा फुनबावनांगौसो दैथाम दे 1 2 4 8 12 16था आलथा फुननांगौ गाबोन दैबावगोन ना सिनायो होमबासो गोदान दैनायखौ फुननानै दोनदों नङाबा सिनायनाय नङा गाबोन दैबावगोन ना सिनायनाय नङा आलथा फुनबाय आं बिमाया फैगासिनो हनै गनो दै 4 8 16था जाबाय 16था गहोबाय बिमाया बावनो दंफैयो